क्या हो गया रे V-Voice में आंखों में कैसे चला गया? हेलो एवरीवन दिनैसो माने फार्स्ट ब्लग मट' ब्लग सेटआप बानायदों आरो ना हेलमेटआव मबाइलजोंसो दै गप्र' नङा माने ओमफ्राय ओरैनो दिनै टेस्ट नायनो होननानै ओंखारबाय गामियाव ओमफ्रायहाय टेस्ट नायनायजों लोगोसे लोगोनि गमिनारबो फैना दंफैखायोमोन बेनिखायनो बेनि फिसा रिभिउबो मोनसे भिडिअ खालामनानै नोंथांमोन होनो नाजानि माबायदि जायो दा अडिअ क्वालिटिया माबायदि फैबाय दं बेखौथ' बुंनो हाथ'ला दा एडिटआवसो मिथिसिगोन दा जों थांनि बै मोनसे लकेसनसिम थांनानै बेहाय जिखिनि हायो रिभिउ होनो नाजानि नोंथांमोननो 2 मिनिट माने नोंथांमोना बेखौ सलायबाथाय माने नोंथांमोना जुदि माने बेलेग स्पर्ट्स बाइक सलायखायाखैबा माने NSRSफोर बेफोरबायदि जेबो सलायखायाखैबा गोबां हेभि मोनगोन आरो ना माने बे गुबुन 250 बायदि मोननाय नङा बेखौ गोबां गेदेर इन्जिननि गारि बायदि मोनगोन आरो राइडिं एक्सपिरियेन्सआ बेखिनि मोनदों आरो दाथ' माबाया BS6 नालाय गोबां रिफाइन जाबाय भाइब्रेसन बहुत खमायबाय आगोलनिफ्राय 400निफ्रायबो आरो ओरैनो फिसा बिला बेफोरबायदि गाज्रि रडफोरनि थाखायबो माने पारफेक्ट आरोना बेयो आरो साउन्डखौथ' खोनाखागासिनो ओरै गोबां बेसि जाबाय माने आगोलनिफ्राय साउन्डआ ओइ मोनसेयाव थांनि ना ओइ मोनसेयाव बिजा मार गारि थांलाय फैलाय जायोलै दाना जों दा ससे अफरडनिबो टेस्ट नायगोन माने इजि माथो इजि आपसाइड टक डाउन्सनि माबाया सासपेनसननि थाखाय बिराद इजि जायो आरो ना अफरड खालामदों माने इमान दा गोदानखाय एसे माबाथ' एसे गोरा जादों माने हार्ड एसे साननैसो सलायबावनायनि उनाव एसे लुज जालांगोन आरो लकेसनसिम मोनफैबाय इजा सानसेट जागासिनो लोगोफोरबो फैबाय स' बेनो 2020 डमिनार BS6 250 मा खालामफैदों नोंनियाव आं रिभिउ खालामफैनो मा खालामफैदों नोङो आं फट' साफायनो नेगासिनो दोननाय आं केमेरानि मालिकानो फट' साफाय दानो मोनाखै जा फट' लागासिनो नै ओमफ्राय दा बेनो नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा आंसे बांसिनथ' मिथिखायो इउटुबाव गोबां भिडिअ दंखायो स' थेवब्लाबो ओरैनो एसे होनोसै नोंथांमोना सिगांनि लुकखौ नायनो हागोन फुलि LED कनसोल होनाय दं बेवहाय आरो
आपसाइड डाउन फक्स आरो 300 mm नि दि सिगाङाव स 14 लिटारनि टेंक मोनो बेहाय आरो मोननै डिसप्ले मोनगोन टेंकिनि माबायाव मोनसे आरो मेन माबायाव मोनसे मोनगोन नोंथांमोना बेयाव गोबां इनफरमेसन मोनगोन थावानो एमटिसो माने मोखौ लांनाय टाइम जाबाय गामियावसो बानायदों नालाय मानसिफोर फैगासिनो दा Pada bos, danger karo bener, danger karo gudu nih. Nih jeng datang nungkerbai, angnya naik karya naik, uste ribadi. Saat besar soleh yang bijeng, saat besar. Bijeng datang ngar, kalau soleh sob bijeng nanci yang lagi nih, gitu tuh nanci gitu itu nih kacau buri tay nih lele gue pernah prank nih hari ini yarsing. दा सानाबो हाबबाय दा भिडिअ क्लियार जानाय नंला बेनिखायनो बानायथ'ला दा न'आव जुदि नोंथांमोननो माने RS 200 BS6 निबो रिभिउ नांगौबा कमेन्टआव बुंहर होमबाना आङो बानायना होनो नाजागोन स' जों दा थांनो ओंखारबाय Nuzafuyubla Fumbilini Somau sanjaha Abizang somai na jayu okurang dika Leisumai metai kone dau sindau la fura Siri menebi fangai fang lama tutafra Pese di somai na jami semperkalia beri minggu tangandu, mana salin nih sih ini, birat kan baik karena itu, kemarin. क्या करे B-boys में आँखों में कैसे चला गया Ini gua enggak bilang dia. Betul lah, tadi kan kan. Ini first time motovlog mana itu namanya mana ke sih pernah gile. Ini tiwur ini angka apa upload itu gendeng lu pur parah. No ada sih mungkin kamu nazakan ini mana first time kan nama kan saya bodoh mau gua salah Jeng dan ini coba video picture quality verify tay orang. Ang nih logo ni mobile jeng shoot kam dong mana. Ang no wide angle gaya na. Logo no wide angle lens dong mana. Mobile hire na. Pindah kan ini jeng shoot kam dong. Boy aglo, ayo. Hey, alu sob monumen सिगाङाव फाख्रि सिङाव हम भी नीचे ले जाएंगे तेरी नारियां Hey, ये क्या हो रहा है यहाँ पर? मागम जल्दी